ओंखारबोनाय गेलेगिरि नोंथांमोन, दैदेनगिरि नोंथांमोन आरो मानगोनां रेफारि नोंथांमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'राया दिनैनिफ्राय 17थि खेब खुंखांबाय बिथांमोनहा। दिनै 18थि बे गोसोखां फुटबल टुर्नामेन्ट दा दिनै फैयै फैयै जोबथा खावलायबाय साबायखर थाबाय बेसेबां सायख'लादों वकिल मुसाहारि साबायखर थाबाय बेसेबां लेफ्टिनेन्ट प्रणब रय हाइटेक्स नाखि लकाने অনুরোধ করেছি ধন্যবাদ থাকে दिनैहाय दाखालै 17 अक्ट'निफ्राय गेलेयै दालाया फाखोनि गेजेराव आरो जों दख'रा हिसाबैबो जों बाहागो लादोंमोन। बेजोंनो गेलेयै दिनैहाय जोबथा गेलेनायसिम सौफैबाय आरो बे गेलेनायखौ गेलेनो फैनो हाबाय बेजे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि आरो फानबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोननि गेजेराव गेलेनायनि माखासे नियम खान्थिफोरखौ